दिनै 14 नं चिरां दुवार बियाबाव 17 सा जयनिं जाबावबाय। ओरैनो जोङो फुजानि उन सिगां मोनसे मेगा जयनिं प्रग्राम लाखादों। अब्लाबो माखासे जोङो बासि लिडारफोरखौ लाबोनानै दिनै आंनि बे थाग्रा थावनियावनो जयनिंनि हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। गोजोननाय मोन्दों दिनै UPPL दोलोखौ मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनाय बा दैदेननायाव जि सान्थि गायसननो हादों। जौगाथायखौ पेरेलेलि जोङो गासैबो बिथिङावनो जोङो लाबोनो हादों। बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा खुसिजों UPPL दोलोआव BPF आरो कंग्रेसखौ नागारनानै जोंनियावहाय UPPL दोलोआवहाय जयेन जाफैदों। गतिके बेनिख्रुइ साबसिन सासे पलिटिसियाननि गोरबोआव मा थानो हाबावनो, बेनिख्रुइ साबसिन रंजानाय जोंनि माव बिथांखिफ्रानो पलिटिक्सजों गासिबो सोमोन्दो दं हिसाबै सासे पलिटिसियान हिसाबै गोजोननाय मोन्दों। सार, नोंथाङा दि बुंदों फैबाय थानाय समाव खाम्फा बरगयारि बिथांनि न' खाथियावनो जयनिं हाबाफारि लागोन, सार बेवहाय माबायदि BPFनि हान्जा 600निफ्राय 700 जयनिं प्रग्राम दङ आरो बेखौ आं बिथां खाम्फा बरगयारिनि नसुं खाथियावनो लानो थाखाय थियारि जानानै दङ। जों थाग थियारि जानानै दङ। अब्लाबो नैबे फुजा सफैनायखाय टेकनिकेल प्रब्लेम एसे जाबाय दङ। थेवबो फुजानि सिगांनो लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ। जोङो नायनि आरो हायाब्ला फुजानि उनाव लानाय जागोन। 600निफ्राय 700 जागोन। गतिके BPF हिसाबै जायफोर हार्डकर केडारथार खाम्फा बरगयारि बिथांखौ नागारनो हायै बिथांमोना थाबावगोन। मानोना दिनैनि दिनाव चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप BPF जाखाबाय। चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा दिनै जोंनि 14 नं चिरां दुवारल' नङा, गुबुन गुबुन जायगानि चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा टटेलि चन्दनखौ सापर्ट खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ नागारबोखाबाय। आरो बे जोंनि इन्टारनेल सर्सनिफ्राय मोननाय। आरो बावैसोनो आं बुंखादों दाखालिबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे आं खाम्फा बरगयारि बिथांखौबो खावलायदों गाहाम समखौ ओरैनो हलाय खालामनानै दालाथों। मानोना खाम्फा बरगयारि बिथांनो MP नि टिकेटखौ होनानै बिथांखौ राजनितिक भाबे बा अर्थनैतिक भाबे कमप्लिटलि माने गुदियाव